USA सुइजारलेण्डनि दावरावनो पलिटिकेलनि दोहौ गरम दावराव दावसि गावजों गाव क्लेश केलेंकारिया दाख्लै ओरैबायदि गाहायाव थानो सिरि आरो दा एसे पलिटिकेलनि दावराव जाबोफिनलायबाय मालाबा बिदि जाखावना नायबा एसे बैफोर पलिटिक्सना सिरिबो जामारो जिखुनु जा फैसा चेक डिस्ट्रिबिउसन खालामदों दिनै राननानै होदों गोबांथारनो दा बिनि गेजेरावनो मोनगिरिफोरा माखासे गोख्रों गोरा बिबुंथिफोर होदों एक्स एनडिपिनिफ्राय बिथांमोननि बिबुंथिया मा थारैनो एसे एनालाइज खालामनानै बर' हारिनि गेजेराव मा इमप्लिमेन्ट खालामनो हायो खोनासंनो हागोन। दुखु खस्थ' रायजोनि थाखाय खिन्थु माबा मोनसे मोननायनि आसा दुखु खस्थ' खालामखायाखैमोन थेवबो माने सुक्तिनि उनाव जितु प्रमद बर' सारनि दैदेननाय जितु सरकारा जिहेतु नैथि खेबाव जोंनो दिनै 590 जननो दिनै रिहेबिलिटेसननि नामाव 4,000 रांनि मोनसे अनसुंथाइ जितु फिक्स डिप'जिट माने 3 बोसोरनि थाखाय 6% इन्टारेस्टजों जितु जोंनो होबाय बेखौ लानानै जोङो दिनै मोनसे आसा खालामनो हायो आरो जितु माखासे जिउआ थांनायनि उनाव जितु जोङो माने माबा मोनसे मावना जानायनि बहुत खस्थ' जागोन खोमा होनना मोनसे माने भाबिना दंबाय थायोमोन साननानै खिन्थु दिनै बे मोनसे सामथिं केपिटेलजों जोङो माबा मोनसे मावना जालांनो हागोन आरो जोङो बेखिनि मोननायनि थाखाय नों गोजोननाय थाखागोन निस्सय। थारैनो बे थुलुंगाया माबायदि जागोन जिहेतु बे नैबे माबाखौ मोननो हाबाय ओरैनो हेल्प बोरै जागोन? हेल्पआ माने ओरैबायदि जागोन जायफोरा माने मोनसे खामानि मावनो थाखाय जोंनो बायबाबो केपिटेलनि प्रयोजन जायो जितु केपिटेलनि प्रयोजन जायोबा बे केपिटेला जोंनो बहुत खामानियाव फैगोन दिनै बहुत खामानियाव फैगोन जिखुनु फिसा फिलौ जोङो स्मल इन्डास्ट्रि बानायनो हायो जोङो आयदा दङबा माखासे रां गैयिनि थाखाय जोङो इन्डास्ट्रि फिसा बानायना लानो हायाखैमोन जेनेबा पेपार डिस बेनिफ्राय केन्डेल इन्डास्ट्रिस बा चक पेन्सिल इन्डास्ट्रिस बिदि आरो भेराइटिस दङ पेन बानायनाय इन्डास्ट्रिस बा जोङो आमब्रेला बानायनाय इन्डास्ट्रिसफोरखौ जोङो माने मावनो हासिगोन आरो जों दायो। नोंथाङा मा पलिसि लादों? आं ओरैनो फार्मिंनि प्लेनिं दंखायो थाखा फैसा गैयिनि थाखायसो जेबो खालामनो हायाखैमोन आं बोरमा फिसिनानै माने जिबन आद्रा जितु जिबन बेखिनिखौ आं दैदेनलांगोन होनना सानदों माने। निमोन आङो 1998आव माने भुटानाव ट्रेनिं लादोंमोन लानानै बेनिफ्राय आङो एक्सुवेलि माने आंनो गुलि नांदोंमोनथ' आङो देहा गाज्रि जानायखाय आं जिरायना दंमोन आरो फिर आरो सिजफायारनि उनाव आफादा आंखौ माने बर' जाथिनि थाखाय मावनो खाबु होफिनदो बै खाबु होफिननायाव आं हानायमानिखौ मावदो जिखिनि हायो बेखिनिखौ मावनानै दिनै जों अनसुंथाइ मोननो हाबाय बिनिनो माने मोनसे फिथाइ हिसाबै बेनो आरो। आद्रा जिहेतु नोंथांमोना गोलाव सम हाग्रायाव थानानै खामानि मावबाय नैबे समाव रायजो राजाफोरजों ससाइटिजों थानानै रायजोनि थाखाय बा थामहिनबा नैबे बर' हारिनि थाखाय सिबिलांनो थाखाय माबायदि थियारि जानांगौ? सिबिलांनाया बेनो जेनेबा जोङो थाखा फैसाया माने बेल'सो गोदोर बुस्थु नङाथ' जों दा जेनेरेसनखौ जेनेबा फरायनाय लेखा फरायनाय जोंनि फिसाफोरखौबो जों फरायहोनो हासिगोन दा बे फैसाजोंनो खामानि मावनानै आरो गुबुनफोरखौबो थुलुंगा होगोन जे माने गथ'फोरखौ जोङो फरायनाय डिग्रि लानाय बायदिसिना माने मोजां खामानि मावनायनि अनगा जोङो माने अकल थिखा थुखुलि बा थाखा खामायनो सिन्था खालामबाय थानायल'जों जोंनिया बर'आ जौगाया माने जोङो शिक्षाया बिराद दरकारि बुस्थु आं आरो सिगांबो जौनिफ्राय गोजानाव था आरो सोलोंथाइखौ ला बेफोरबायदिखौ आं आफादाव थानाय समावबो बुंबोबाय थादोंमोन आरो दाबो बुङो आं माने बे बाथ्राखौ। गोलाव सम नोंथाङा संग्राम खालामबाय हाग्रायाव थाबाय बिनि उनाव नोंथाङा बे समाव फैबाय हाग्रायाव थानाय समावबो बै समाव एनडिएफबिखौ गावस्रानाय नुदों नैबे समाव मेन स्ट्रिमाव फैखांनायनि उनावबो दा राजखान्थि गोदान दानाय मोनसे सरसाया सोलिबाय थादों सासे नोंथाङा एक्स एनडिएफबि हिसाबाव मा बुंगोन बेखौ गोदान राजखान्थि जिहेतु दानो थांगासिनो दं थाखानानै मोननै पलिटिकेल पार्टि दङ बिथांमोना मा सिन्था सरसा खालामदों बिथांमोनजों माने जगाजग आरो बिथांमोननि साननाय हनायखौ आं शेयार खालामनो मोनाखै गतिके आं बिथांमोननि सायाव आं कमेन्ट होयोब्ला आंहा हयथ' गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आं बे कमेन्टनिफ्राय गोजानाव थागोन आरो। सासे एक्स एनडिएफबि हिसाबाव मा लुबैयो माबायदि थागोन? सासे एक्स एनडिएफबि हिसाबै जों खौसे खामानि मावलांनांगौ जिहेथु सिगां जोंनि बर'नि फार्स्ट माने पलिटिकेल पार्टियानो जाबाय बिपिएफमोन बिपिएफखौ बर' रायजो राजाया सापर्ट खालामबोनानै दिनै 17 बोसोर सालायनायनि माने खाबुखौ होबोदों दिनै सिजफायारनि उनाव सुक्तिनि उनाव जोंनि इउपिपिएल सरकारखौ मोननो हादों इउपिपिएल सरकारा दिनै 5 बोसोर जानो थांगासिनो दङ 5 बोसोराव माखासे खामानिखौ मावफुंनाया एसेबां सम्भब नङा होननानै आं सानो गतिके नेक्स्ट खाबु होफिनोब्ला मोजां जागोन नामा आंनि साननाया बे आरो। जिहेतु नैबे समाव
UPPL आवबो गोबां नैबे NDPनि दैदेनगिरिफ्रा EM सोरबा डिपुटि जानानै दं। दङ। BPआवबो बेफोरबायदि NDPफोर बिथांमोनाबो दं। नाथाय दं। बे थाखासेयावबो राजनिति गोदान दानो नागिरनायखौ बेसेबां नोंथांनिफ्राय सापर्ट दं? आंथ' बेनि सायाव मा कमेन्ट होनो, आं बे कमेन्टनिफ्राय दिनै आद्रायनानै थागोन। मानो होनबा बेयाव माखासे खोथा आंहा मिथिनो गोनां दङ। बिथांमोनाव सोंनो गोनां दङ, आं जिहेथु जगाजग लाखिथाराखै, बेनि थाखाय आं बुंनो हानाय नङा आरो।